फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव नोंथांमोननि गामिनिफ्राय मा साननानै दङ एसे फोरमायना होदो। बिसायख'थियाव माबा इलेक्सनाव इलेक्सनाव जों जिथुनिखि 17 বছর বিপিএফ राजত্व खालामलांबाय 17 বছराव जों बिपिएफखौ माबा मोनसे परिबर्तन मोनगोन होननानै जों रायजो राजा आसा खालामनायमोन। जेबो मुलाम्फा गैया, जेबो गैया। नाथाय जों आसा खालामदों बे परिबर्तन मोनसे नांगौ जोंनो। गामिया डेभेलप जानांगौ आरो गामिया उन्नत जानांगौ। जों इउपिपिएलनो एन्थनी बसुमतारीनो जोंनि जाखिनि जों रायजो राजा डेभेलपखौ सानदों आरो डेभेलपखौ जों लुबैदों। दा बिथांनो जों बे भटखौ जोंनि सिलाबान्दा बागला गामिनिफ्राय बिथांनो भटखौ होगोन आरो बिथाङा जोंनि जाबायदि जों परिबर्तन लुगैयो बे लुगैनायखौ जाहाथे बिथाङा माने जाफुंहोनांगौ आरो बिथांनोनो जों माने दृढ़ बिश्वास बिथाङा जाहाथे रायजो राजाखौ नायफिनहरनांगौ आरो जोंनो जाबायदि पिसपरा ना जोंनि गथ' गथाय बेफोरो गासैबो माने पिसपरा जानानै दं। शिक्षा लाबाबोथ' जायाना, जेबो माने माबा मोनाखै। बे कारनाव जों आसा खालामदों जे एन्थनी बसुमतारीनो जों এইবার মানে বিপিএফनो होआजासे 17 বছराव जोंखौ जा नारानथा खालामबाय बे नारानथानि फिननायखौ जों बिथांनो भट होआ आरो दृढ़ बिश्वास जों बर' जाति हिसाबै जे एन्थनी बसुमतारीनो भटखौ होगोन आरो बिथाङा जोंखौ जोंनि गामिखौ जाहाथे उन्नत लाबोनांगौ आरो गथ' गथाय रायजो राजाखौ गामिखौ नायनानै उन्नतखौ जाहाथे खालामो बिथाङा। बेखिनियानो आं बिथांनिसिम माने आर'ज गाबो। माने थांनाय 17 बोसोराव बिपिएफआ नोंथांमोननि गामियावहाय डेभेलपमेन्टनि मुङावहाय मा डेभेलप खालामखो बा खालामाखै नोंथांमोननि गामियावहाय? बिथाङाथ' जेबो बिपिएफआथ' जेबो डेभेलप खालामाखै जोंनि बेयाव सिलाबान्दा जोंनि बागलागामियाव। जों सब रायजो राजानि मिथिगौ जे जोंनि बागला गामि सिलाबान्दाहा माने जेबो डेभेलप खालामाखै। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव नोंथांमोननि गामिनिफ्राय मा साननानै दङ आरो सोरबायदि बिजाथिनो नोंथांमोना भट होगोन होननानै सानदों? साबायखर आबासिया बोराइ बाथौनि अननायाव जों बर' फिसा माहारि हिसाबै जिउ थांना थानो नांगौब्ला जों बर' जाति हिसाबै जों गावखौनो गाव सिनायथिनो गावनि आथिङाव गाव गसंनो थाखाय जों जायफोरा आगोलाव बिपिएफ बा बिनि आगोलाव सोरबा बिजेपि दादोंमोन सोरबा कंग्रेस दादोंमोन जों बिनि उनावहा जों बिपिएफ दादोंमोन। दा बिपिएफआ जोंनो खुनु मोनथाय बा माबा सुबिदा सहजुग होआसै। दा जों बेनि अनगायै जों फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो जाबायदि जों इउपिपिएल दा बिथां एन्थनी बसुमतारी दा बिथांखौ जों बर' माहारि हिसाबै बर' फिसा हिसाबै दा बिथांखौ जोंनि बर'नि थैजों लोब्बा थानायलाय बिथांनो जोंनि भटखौ होनानै बिथांखौ जों बर' माहारि हिसाबै जों साबायखर खालामगोन आरो बिथांखौ जों फसंथानखौ देरहानो थाखाय जों साबायखर खालामगोन।